गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय तो फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौहाय लालांनो हागोन सुंद'यैनो आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदो बोथोरा बारा मोजां नङा एसे माने साउन्ड क्वालिटिया ज्राव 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 ओंखारनो हागौ आरोना एसे थिंनि साउन्डफोर फैयो तो बाहेरनिफ्राय बेबायदिनो अखा बोथोर दैज्लां बोथोराथ' सफैखाबाय तो आङो जियानो हक थेवबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय बोथोरा बारा मोजां नङाब्लाबो तो भिडिअ शुट खालामनो माने जायगा गैया बेबायदि ओरैबायदि माने साउन्ड फैयो दा जियानो हक जागायलांदिनि जोङो मोननैसो आपडेट्सफोर ओंखारबोनाय नुनो मोन्दों मोजां आपडेट्सबो दङ आरो लोगोसे बेबायदिनो जोंहा दुखुनांथाव आपडेट्सबो दङ दा जोंहा जियानो हक सरकारा बेबायदिनो समायखिरा लाखाबाय तो सरकारा निस्सय जिरायनानै दा माखासे एक्सनफोरखौ लासिगोनानो जानांगौ दा जोङो मिथिनो मोन्दों बेबायदिनो दिनैनि सेथि आपडेट्सआव थागोन जोंहा जितु माने पुराना गारि ना 15 बोसोरनिफ्राय लानानै बेबायदिनो 20 बोसोर गाहाम जानाय 15 बोसोर जानाय बेबायदि गारिफोरखौ माने ओल्ड मडेल ना बेफोरबायदि गारिफोरखौहाय एसे माने बेन खालामगोनखौ जोङो मिथिनो मोन्दों जेरावनाखि देशआवहाय बेबायदि पेट्रलनिफ्राय लानानै एलपिजिनिफ्राय लानानै बायदिसिना गोबांथार माने एसे समस्या जानायखौ नुनो मोन्दों बा एसे नाट'नि जानायखौ जोङो नुनो मोन्दों ना अभाब दा जियानो हक जोङो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि तो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा गोजोनथाव आपडेट्स होननानै बुंनांगोन जिथुनाखि बे 5 बोसोरावहाय दा एनडिएनि सरकार फैबाय तो बे एनडिएनि सरकार फैनाय लोगो लोगो तो मामायाहाय मैयाहाय बेबायदिनो जोङो जितु फेसबुकआवहाय मामाया फैनानै बेबायदि जोङो बुंफैनायखौ जोङो नुनो मोनखादों तो बेनो जाहैबाय जितु फैबाय थानाय ना बे 5 बोसोराव 2 लाख लाइमोन्सफोराहाय बेबायदिनो साकरि मोननो थांगासिनो दङ जायफोरा टेलेन्ट थानाय आरो एलिजिबल जागोन एग्जाम होनानै बेबायदिनो इन्टारभिउफोर होनानै पास खालामगोन तो साकरि मोननो थांगासिनो दङ बेयो जोबोद गोजोनथाव खौरां आरो मोजां खौरां गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन तो जोङो नेनानै थादो नाथाय जोंनियाव दासिमबो बेबायदि माब्ला अनलाइन एप्लाइ जागोन बेबायदि माबाफ्रा जोंनियाव ओंखारथ'वाखै जास्ट सरकारा दासो जिरायदों आरो जोङो मिथिनो मोन आपडेट्सफोरा बेबायदिनो जोंनियाव ओंखारबोखागोन नङा होमबा तो बिदिब्ला जोङो नेनानै थानि दा गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि जोबनायथिं जोंहा आपडेट्सआ बेनो जोङो बयबो माने नेनानै दङबा जोङो मिथिनो लुबैगासिनो दङ जितु जोङो सावरायबोबाय थानाय आपडेट्स अरुण'दयनि रां तो एबाराव मा जागोन मे मासावहाय तो मोनगोन ना मोनला फैसाया तो सरकाराथ' माथो जेबोखौनो बुङासै ना तो माबा माबि बायदिसिना दस्राफोरखौसो बुंलांबाय नाथाय अरुण'दयखौ बुङासै ना तो जोङो नेनानै दङमोन अरुण'दयनि आपडेट्स जोङो जेबो मोननो हायाखै एबाराव माने अरुण'दयनि राङा हाबगोन ना हाबला तो एसे गोनो गोथो जाबाय दै माने हाबनाय नंला बायदि मोन्दों आरोना बे मे मासावहाय तो मे मासाव मोनाब्लाबो जोङो जुन मासावबो मोनगोन बियो 100% नाथाय सरकारा दासो जिरायहांदों आरो जेबो बुंलाङासै जोङो मैयाहाय बेबायदिनो फेसबुकआवहाय मामाया बेबायदि बुंफैदोंमोन नाथाय माखासे मानिखौ बुंलांबाय अरुण'दयनि रांखौ जेबो बुंलाङासै आरोना दा जियानो हक जोङो नेनानै थानि हाबगोन निस्सय जुन दानाव हाबनो हागौ मेयाव हाबाबाबो आरो हाबनोबो हागौ जोङो बेखौहाय फिक्स बुंनो हाया आरोना दा 1250 थाखासो हाबगोन ना 3000सो हाबगोन जोङो दा बेखौ मिथिथ'नो मोनाखै जेबो आपडेट्स गैथ'वा तो नेनानै थानि आपडेट्स मोनोबा लानानै फैगोन जोङो मोनगोन चिन्ता खालामनो नाङा ना नेनानै थायोब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोलाव खालामला गोजोन्थों बाबाय তৃতীয়তে আজি আমাৰ কেবিনেটে 2 লাখ চৰকাৰী চাকৰি আমি কি ধৰণে কেনেকৈ দিব পাৰিম এই বিষয়ে সিদ্ধান্ত ল'বৰ কাৰণে মুখ্য সচিবৰ অধীনত এটা টাস্ক ফোৰ্স গঠন কৰি দিছে আৰু 3 মাহৰ ভিতৰত এই টাস্ক ফোৰ্সে ৰিপৰ্ট দিব যে কেনেকৈ অহা 5 বছৰত আমি 2 লাখ চৰকাৰী চাকৰি দিব পাৰোঁ অৰ্থাৎ মুখ্য সচিব ডাঙৰীয়াই প্ৰতিটো বিভাগৰ লগত কথা পাতি চৰকাৰী বা চৰকাৰৰ দ্বাৰা নিয়ন্ত্ৰিত বিভিন্ন কৰ্পোৰেশ্যন আমাৰ বিশ্ববিদ্যালয় 6 শিডিউলৰ কাউন্সিল এই গোটেইবিলাকত মিলি অহা 5 বছৰত আমি কেনেকৈ 2 লাখ যুৱক যুৱতীক
চৰকাৰী চাকৰি দিব পাৰোঁ তাৰ বিষয়ে প্ৰতিবেদন এখন দিবৰ কাৰণে মুখ্য সচিব ডাঙৰীয়াৰ অধীনত এটা টাস্ক ফ'ৰ্চ গঠন কৰি দিছে যাতে আমি আমাৰ যিটো অসমৰ যুৱক যুৱতীসকলৈকে যি প্ৰতিশ্ৰুতি আছিল তাক যাতে আমি ৰাখিব পাৰোঁ বা তাক যাতে আমি পালন কৰিব পাৰোঁ।